कैंडिडेट नि लिस्ट सारिक सारा साइटाव नखरनाय ग्याकाय सारिक सिं प्रेस रिलीज दिनाय चिनि 28 तानो जतन थिगुंबाय ख्या वानानानि ककरै गोसखांगो सिं जिदिनाय एवं तिथि एडिसिबो जोंनो तैसा क्षमता फाइनाय गोबागारान तै दुलमा बाय एवं चिनि तेबो फान कराकनाय नि सिं खाकनाय बीजेपी नि कैंडिडेट नायखा बाहाय मा कैंडिडेट तो बंग नायखा तबे जों जता नुखा आरो पारिवारिक একটা नुखा একটা मिनिस्टारनि बोसामारिनो रिमान नुखा पारिवारिक একটা केंद्रिक नुखा যতদিন বড় বিজেপি नि तरफ से কক साइतमनि जे बुइनो पारिवारिक केंद्रिक हिंतमनि तबो बंग दलन जों पारिवारिक न रिमान नो जों मकला खलायखा एके आबो तो बीजेपी न सानाय तबे जों काहामखाय लराय खायनाय एवं फानकराखनो लराय खायनाय जों जतन थानसा तंगो एवं चिनि कैंडिडेट नखमा परान नुगाने जों काहाम कैंडिडेट दिमाखा अबन बाय ब्लेक खुशी eta nong dole na khorong thangwa dole bare ta bang abo खरकसा त एक्सपायर था काता खरकसा हयतो बिनि सन्देह आगिनि सिमु तंगो बिनि सम्पर्क चिनि दावत तंगो हयतो ब टिकेट माय आरो किरिजा खाना हयतो आमति थानाय हिन तंनाय बं तिनि फाइसक पाइतारो गोबां बरक जाता आगि थानाय ने बा जुगाजुग खायतो आमति बरक फाइका किन्तु अब उनकोया अब जतन बोलुं कंखा जों दातिनो तेबो करा सिद्धांत नानै एवं तिप्रा मथानो उइनुंनाय एवं सारिक तेबो प्रेस मिट नि माध्यमे चिनि लिस्ट डिक्लेयर जाना 28 हामबाय